Hello, Snapper. Good morning. Pungbilini bari smukulan rawai. Asa kalaman tamna boibo mazang dongo. Adang bisi nuna mazang don dini pungzani taman kana manci kedan bidar bakon sepura helai bai. Bidi pelan tamna dini blok kana lambai tade. Ang dini mama share kalamna haya. Esi share kalamna slash Snapper. Dari yang yoga kalam kang bai yoga kalam kang nane nei. Talet taisi zalai bai ariki. Noni talet. Nangumai gainai talet. Mal bohong birat gede kak. Yoga खालामनानै एसे हामनाय नुलायलायदों बिदि मोखाङा फिसा हामबाय होमबा एसे मोजां मोनलायलायो आरो जा बुग्लाबखाबाय गस्लायानो नै 36 आबो एसे थोनसो जालायग्रा जाबाय थैखागोनहाय 38 गाननांगौबाथाय आं मा खालामनांगौथाय जाथारदों होनबा खायदाफोरा बाहायनानै 34 आव लाबोथारनांसिगोन 34 सिमाव बासो फिटनेस जासिगोन आखायानो बिराद देरोहाय आंना बे आखायावनो हामा माने 36 आ फिगाराव देरद्रायखायोसो आरोखि ओमफ्राय नै बे आखाइनि थाखायनो आखायानो देनजार गिदिरखा आंना हारायाबो गिदिरखा नालाय आरो मोदोम जाबावबाय देनजार बेनो आखायावनो थोआ जायो 34 बाथाय आखायानो हाबजाया फिगारालाय खुनुरुखुम थागथि जाबावोसो गुदाम मारिजोबजायो ओमफ्राय जै 36 बाथाय खाथेनांगौ जानोसैलाय एसे लुज जायो फिगाराव ओमफ्राय आखायासो ग्रोब जायो 36 आ नोङो ब्रांसो जालायबावबाय बेबो जानाय नङा बेनिफ्राय आरो बारायाव थांजानाय नङा जानाय लोंनायखौनो ज्राब गारथारनोसै आं नांगौबा जानायजोंनो फुङो आंना जानायजोंनो फुंखायो आंना फुंनायालाय जै गोदो सिख्लानिफ्रायनो जै एसे जानाया मोजां जाबाय होनबाथाय फुंलायबाय बिनि जानायखौनो आं बिराद कन्ट्रलाव दोननांगौ जायो आरोखि सिख्लानिफ्रायनो सिख्लायाव बिदिनो खामोन आं एसेयावनो फुङो एसेयावनो हामो आंना बिदिनोखा आरो दा ओमफ्राय एखनबा बुरिबाय साननानै जानायफोरखौ कन्ट्रल खालामनो बायो जाला जालि जानो लुगैयो बेयावनो दाथ' हारसिङै मिस्टारबो गैयाना ओंखाम ओंख्रिया गोथाव आग्लायबाथाय बेखौ आरो अखानायै जानो दोनबावनोसै आरो एसेल' आग्लायबाथाय बेखौ स्लिम जाजोबनोसैलाय फिसाफ्राथ' जालाबाया नालाय बे आंनिनो जाजोब्बाय आरोखि गारनोबो अननोसै गोथावबोबा बेबायदि मोनसै स्लिम जाजोबनोसै बिदियावलाय बोरैहाय खमायजानानै लुगैनानै खमायबायबावो आंलाय नोंसोर बाबुन दोनाखैथ' माबा जानानै ओंखारलां मिन्थिदों अच्छा अजो उसको कैसे खिलाते वो ओमफ्राय गावसोर गोजा हिन्जावफ्रा माबायदि संनानै जादों गावस्रा जोंनो जाहोआ औ जाहोआ जायो माला जाहोफिनगौ माला बानायफिनदों माला 10 रुपए नहीं खिलाया उसने कभी हमको जि बुरा बुरा लावदुम लाबाय गावस्रानोबाय बिराद का हिन्जावफ्रा नै फुंनि ब्रेकफास्ट जानायनाय बिदानो दोनलायबावासै बाबुनो गावस्रा सानैजों लावदुम एवनानै जाबाय बिदाया सिखाराखैमोन ना हिन्जावफ्रा गावस्रा जाखांबाय दाना हौवानो गैया हौवानो दोनलायथाराखै गैया फिसालानो ब्रेड आमलेट बानायना होनोसै दा देनजार गोजासो
जाबाय नै फाइनेलि जालायबाय नै आंना गरमा गरम ब्रेड आमलेट फिसालानो दिनै सानाफोर संनाय खावनायनि टाइम जालायबाय जोगोनार बिजौ एवथुमलायबाय आङो एसे जोगोनार बिजौ भाजा ओमफ्राय नै आं दाखालि ना गुरनानै हमनानै लाबोनाय नास्राय निस्लाजों नारजै होनानै बिदै फुदुंनानै जानोसै दिनै नारजिजों ना बिदै जालायबाय आंना भाजायाबो एवथिंखांलायबाय फिसाफ्रा मा जायो आं मिथिलाहाय दिनै गावसोरनोसो हगारना होनोसै मा संनानै जायो बेलासि सम जालायबाय फिसाजोखौ टिउसनाव लायनो रेडि जालायबाय खानायाबो रानाखै नै ओरैबायदि खर' मानग्रा जादों आंना मैया मोनायाव बोथ्रिसे जि खर' मानबाय ओमफ्राय नै दाबो जा खर' माननानै खर'सो लोबब्रबनांबाय आङो लायनो फैगोनसै फिसाजोखौ हास्लाबा दानो नङाबा लायस्लाबनोनो हानाय नङा दा नङाबा आङो सहैस्लाबनाय नङालाय बिराद थार गथ'आ माबार ओंखारबोखायो सौफैलायबाय नै बौ बाजार खाथियावनो नालाय फिसाजोखौ नेगासिनो दं आङो ओरैनो नेयै नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय आङो नै बौ बाजार मैगं बाजारा सफैफिनलायबाय टिउसननिफ्राय ओमफ्राय नै थफ्ला लानानै फैलायबाय जाग्रा एसे मुरि भाजा बानायनानै जानोसैलाय फिसाजोआ मालाय नै जाहाल मुरि बानायदों गासिबो होजोबथारसै दे होदो दे मुरिखौ नांजोबगोन ना नांजोबगोन बांद्रायगोन दां मा दे थाब खालाम नङाबा माबा सिफ्रा जायो मा बैखौ नों लगायखाबाय नालाय जाहाल मुरि बानायदों मालाय माया नै खायदायाबो नै आथिंजों बिरखारो नालाय आथिंजों खिथेब गालायलायो बोरैबा फार्स्टआव थांगोनहाय आयै केन्सि लाबोआ मा लाबोआ बेलासिनि जानाय आदार आयै दे थाब होदो दे निम्बु डालदिया दे जाबाय दे औ होदो दे जाबाय दे थाब बानाय ज़्यादा नहीं बस हो गया ये क्या है चाट मसाला बस ज़्यादा नहीं डालना हो गया अच्छा नहीं लगेगा ज़्यादा डालने से दे प्लेट लायदो नों बाबा थां प्लेट लायदो बैबायदि गुवारखौ लाबो दे मोनसे दंखायो मोनसेल' लाबोदेरदो खथायाव नों जादो सामस लाबोदो ओमफ्राय मोनसे दंखायो नालाय मोननै लाबोदो प्लेट मोनसे सामस मोननैल' लाबोदो नुबाय मालाय बिसिबां सोमावदों जाहाल मुरि खालामग्राया जाहाल मुरी ओ टेस्टी लग रहा है देखो स्पून लगाओ स्पून लगाओ स्पून से ये देखो रंग बिरंग का झाल मुरी टेस्टी जानसै दा lần sau lưng là xem thấy không Kita nak punya apa ini kita buat apa ya? Oh ini 10 rupiah tapi tinggi berapa ini? Biasa menjalan lagi biasa. Kek जानसै दाना मैया बानायनाय मायालाय बाहा लानो नों दिनै होनांगौमोन दा ओंख्रि जागोन